बिदि मोनजायो दाना गाब हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै आङो नै टाउनाव दंफैयोलाय ओमफ्राय आङो न'निफ्राय मोनसे टारगेट लानानै फैदों आरो टाउनावहाय ओमफ्राय दा नोंथांमोनजों आङो शेयार खालामलांबाय थागोन मानि थाखाय फैदों आं दिनै ओमफ्राय टारगेटआ मा आंना बबेयाव थांनो नागिरदों आङो मा जायगायावहाय दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिन्थिगोन होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा होमबा नायलांदो नै आङो मा खालामनो फैदों आरो मा नोंथांमोनजों शेयार खालामलांबानो जाबावगोन नायलांबाय थाबानो जाबाय दा जे जायगायाव थांनो फैदों आङो बे जायगायाव थांनायनि सिगां आङो फिथाइ बायनानै लाग्रोबाय ओमफ्रायहाय दा थांनोसै आरोना ओंखारनोसै आङो दा बबेयाव थांनो नागिरदों बेखौ नोंथांमोना एसेबाबो मिन्थिखाबाय जानांगौ आङो थांनो नागिरदों दा मन्दिरावहाय ओमफ्राय बबे मन्दिराव थांनो नागिरदों बेखौबो नोंथांमोना नायलांबानो जाबाय थाबायगासिनो आङो ओमफ्रायहाय बे जायगायाव आं दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों दा सौफैमारबाय होमबा आङो जायगायावहाय बेनो जाबाय आंनि टारगेटआ नैबाव आङो दिनैहाय हाबनो होननानै फैथारनाय आरोना न'निफ्रायनो आङो दा फुजा होखांबाय ओमफ्राय फुजा होखांनानै आङो एसे भिडिअ खालामबाय आरो ओमफ्राय दहाय फुजानि सिगां फुजा होनायाव खालामनाय जायासै ओमफ्राय जेब्लानाखि हनुमान मन्दिराव फैयो हनुमान चालिसाखौ फरायनांगौ होननानै आङो सिगाङाव मोनथिखादोंमोन ओमफ्राय बेखौ फरायग्रोनानै लाबाय आङो ओमफ्राय बे फरायफुबाय थानाय समावनो आङो सासे खाथियावहाय सासे मानसिखौ नुबाय ओमफ्राय बेखौहाय एकदम बाबु बिफा बायदि नुबाय आरोना एखेनो बागदावगुलायबाय आङो फरायफुबाय थानाय समावनो ओमफ्रायहाय मा होनो नैबे पिंक कालार गाननाया बे पिंक कालार गाननायखौनो आङो बाबु बिफा बायदि नुदों आरोना ओमफ्राय सानलायबाय आङो आयौ भगबाना दाननो नुहोबायबो माने लोगो हमहोबायबो साननानैहाय फैनाय लोगो लोगो होननानैहाय दासोलाय आङो ओंखारबोफिनबाय माबायावहाय मा होनो दा कलेजाव थांसै आरो फुजा होनानै मोजां मोनबाय गोसोखौहाय ओमफ्राय दा थांगासिनो दाबो स्पर्ट जागासिनो नालाय दा बेयावनो आङो साइन होनानै ओंखारबोनोसै साइन हैग्रोसै नङाबा साइन होआबा एसे गाज्रि जायो एबसेन्ट जायो नालाय बेखायनो आङो साइन हैग्रोसै आरो ना ओमफ्राय थांसै आङो जोंना सब समाय दैलिनो माने हाबनायनि ओंखारनायनि सिगनेसार होबाय थानांगौ रेजिस्टारावहाय टाइमजों लोगोसे मा टाइमाव हाबदों मा टाइमाव ओंखारलांदों बेखौहाय सब समाय होबाय थाखानांगौ आरोना ओमफ्राय दा स्पर्ट जानाय समावहाय सारनि खाथियावसो माने डिरेक्टर सार थाग्रा खाथियावसो रेजिस्टारखौ दोनदों नङाबा सिगाङावहाय गेट मोखाङावनो गेट खाथियावनो दोननाय जायोमोन दा आङो बेखौ होग्रोनानै लाबाय ओमफ्राय थांनोसै रावबो गैया नै लांदांसो थांजोब्बाय बयबो फिल्डआवहाय दा खेला जागासिनो गाहायावबो डाइरेक्टनो फैबाय आङो साइन होनानै ओमफ्राय नै रावबो गैया रुमावबो थांफिनसै आङो बै फिल्डआवसो खेलाफ्रा जागासिनो ओमफ्राय बेवहाय माखासे उन्दैफोरनि जागासिनो स्कुलनि ओमफ्राय जोंना कलेजनियाहाय फिल्डआव जागासिनो आरोना बेखायनो थांला आङो हारसिङै बोरै थांबावनो ओमफ्राय टाइमाबो जाबाय नै 12था जाखानोसै ओमफ्राय दा थांनोसै आरोना आङो थांफिननोसै बे गाहायाव खेला जागासिनो फैनानै आङो बौ बाजारनिफ्राय नै थाइबें लाबाय ओमफ्राय गारि गाखोनो थांनोसै दा विंगार गाखोहैनोसै
12थानिया थांबाय नामा 12थानिया थांबाय औ कुसुगावनिया थांबाय दासो थांदों बेयाव दङ ए बेनो खयथायाव खारगोनलाय एकथायावसो हा नङा दस्राजों थांसै थारमाने माबायाबा लेटद्रायबा हा नङा टाइमखौसो सोंदों दा आधा घन्टासो हा बेखौ खिथाबानो जायोना माथो थाब मोजां खिथारोङा गेलेनाया बिदि जायो नायदो होनबाय आइ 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 दे मिनिहर दे इसोर नायनि नायनि आरोबाव नायनि नुबाय गेलेनाया सोर फावा आइ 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 नुबाय मा जानांगौ दे सिङावहाय गुन्द्रा गुन्द्रा दंजोबो जों बिस्कुटफोरनि ओमफ्राय खर'आव नांजोब्बाय बे नायगोन नायगोन फावा जारलासो मानसिफ्रा नायगोन खोबनानै लाबावसोदां गावखौ ए बेजों खोबनांसिगौ जानोसै खोबनानै बेखौ जाबावनोसैसोना माखाना हनै जा बिदि मोनजायो दाना गाबबाय आइदै जाजाला आइदै जाजाला आइदै जा खोबना लानानै जानो हायिनि गाबबावबाय ए आरोबाव बिदि खालामनानै जानोसै दे दाना होनला ए दोनसै बिदिबा मोनजायाना आंना जालायबाय मोनायावसो भिडिअ लानाया फैग्रानो आङो भिडिअफोर लानो सानदोंमोन माने जानाय समावनो ओंखाम जानाय समावनो आं नोंथांमोनजों रायलायनो सानदोंमोन आरोना ओमफ्रायहाय बे ओंखाम जानाय समावहाय एसे नेगेटिभ जागोन खोथाफ्रा होननानैहाय माने नेगेटिभ बाथ्राफोरखौ रायलायनो नाङा नालाय माखासे आङो थारमाने एसे रागा जोंबोदोंमोन माने फैनाय समावहाय जे जोंनि मा होनो आं गाखोनो नागिरनाय गारियाहाय जानला मोनला माने मोजांबो रायलाया मोजांबो माबाया नालाय ओमफ्राय सोंबाबो मोजां खिन्थायाखै नालाय बेखौनो रागा जोंनानै आङो नोंथांमोनजोंहाय दहाय रायलायफिनबावनो सानदोंमोन आरोना दहाय सानाव ओंखाम जानायावनो ओमफ्राय खिन्थु आं गोसोखांबाय आरोना ओंखाम जानायाव जेबो नेगेटिभ खोथा रायलायनो नाङा जोङो रागाबो जोंनो नाङा ओमफ्रायहाय सोरखौबा रागा जोंनाय बा सोरखौबा रायखोमानाय बेफोरबायदि रायलायनो नाङा होननानैहाय बुङो आरोना ओंखायनो आङो माने जानाय समफोराव बेफोरखौ रायलायनो गोसो गैयामोन माने आं रागा जोंदों होननानै खिथानो गोसो गैयामोन आरोना ओमफ्राय दा आङो गोसोखांफिनबाय रायलायफिननो थाखाय नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय दहाय आङो बेबायदि जादोंमोन दहाय आङो रागा जोंफ्लांगुलायदोंमोन बेबायदि होनजानायावहाय होननानैहाय ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो आङो बुंफिननो साननानै दंमोन आरोना ओमफ्राय जायखिजाया दा आङो मोनसे खोथासो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों औ दहायहाय आरो मा जादों बावदोंसो फुजा होबाय थानाय समावहाय फुजा होबाय थानाय माने फुजा होखांबायमोन आरोना आङो ओमफ्राय फुजा होखांनायनि उनाव आं हनुमान मन्दिराव थांदोंमोन नालाय दिनैहाय ओमफ्रायहाय फुजा होखांनायनि उनावहाय आङो बे हनुमान चालिसाखौ फरायबाय थादोंमोन आरोना बेखौ फरायनांगौनो आरो ओमफ्रायहाय बेखौ फरायबाय थानाय समावनो दाना उनथिंजायनिफ्राय सासे मानसि फैनायखौहाय आंहा बाबु बिफा बायदि नुबाय एखेनो माने ओमफ्राय बागदावगुलायदों आरोना आङो बेबायदि जायखिजाया आङो नै दा माबा मा होनो नोंथांमोनजों मोनसे खोथासो शेयार खालामनो सानदों बेनो जाहैबाय आङो माने 10 मिनिटावनो गोसो जानानै गोसो सिंनिफ्राय अन्तरनिफ्राय गोसो जानानै गोसो सिंनिफ्राय ओंखारबोनाय राव आरोना दा आङो जानला मोनला माने आङो खन्थाइखौनो लिरफेरलाबाया ओरैनोथ' खन्थाइखौ लिरनायानो जाखाया आङो ओमफ्रायहाय मालाबा गोबावजों माने गोसो सिंनिफ्राय ओंखारथारबा
बिदि गयो आरोना माने सोदोबफ्रा ओंखारो ओमफ्राय आं लिरफेराखैबो नालाय बेबायदि आंना माने जायाबो जानो हागौ आरोना थेवबो आं नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामलांनो सानदों ओरैनो गोसो सिंनिफ्राय ओंखारलाबायनानै बेखौ 10 मिनिट्सआवनो लिरनाय आरोना आङो बे खन्थाइहाय जेबो बिदि माबा गैया दा नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामनो सानदों गोरोन्थिबो जानो हागौ खिन्थु आंनि गोसो सिंनिफ्राय ओंखारबोनायसै आरोना नोंथांमोना जुदि खोनासंलांनो गोसोबा खोनासंलांबानो जाबाय आङो बुंलांनो दे आं फरायलांनोसै नोंथांमोननि सेरावहाय गोरोन्थियाथ' थाखागोन आङो लिरफेराबो नालाय रोङाबो बिदिखौ आं लिटारेचारनि मानसिबाबो आं लिरफेरनाय जाया आरोना ओमफ्राय दा बेखौनो खोनासंलांदो नोंथांमोना आङो मा लिरदों खन्थाइनि नामखौ बुंलांग्रोसै आं मेंबाय थारैनो मेंग्लिबाय आं मोनथिदोंना सोरबा बुजिदोंना बे जिउ मोनसेखौ साजायदोंमोन आंबो समायना बिबार बागान नाथाय एम्फौ बारसोमनानै बिलाइ बिजौ जाख्ल'जोब्बाय हान्थिनाय लामायाबो एसेबां हाग्रा दुफबबाय नुहुरस'लाबो गोजाननि लामाखौ बबेयाव सौहैगोन थाबाय थाबाय मेंग्लिबाय हाबाब मेगननि मोदैयाबो माब्लाबानो ज्रोय बोहैलांबाय हाखु दाखु हुगारखोमाबाय रावखौबो मिथिहोआजासे बेयावनो खर' देहा मेंग्लिजोब्बाय दुखु सुखुनि साखा गिदिंनायाव दुखुनि साखाया थाबथाना थाबाय थेवबो आं हान्थिदों आरो हान्थिलांगोन नाथाय आं मेंबाय बेखिनियानो लोगोफोर आङो जायखिया गोसो जानानै लिरदों आरोना दसे समनि माबायावनो लिरनाय जाहैबाय बेयाव गोरोन्थिबो जागोन आरो आं आवरायनाया आंनाथ' गोदै जाखाया मालाबाबो आंनि गाराङा गोदै जाफेरखाया ओमफ्राय बिदि खन्थाइ आवरायनायाबो गोदै जाखाया आरोना आङो बेखायनो मालाबा आं आवरायनोबो गोसो जाखाया ओमफ्राय जायखिजाया आङो माने गोसो सिंनिफ्राय ओंखारबोनाय आंनि राव बियो ओमफ्राय बेखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै आं बेखिनिखौ शेयार खालामबाय आरोना थ' होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं